আজিৰ এই সুন্দৰ অনুষ্ঠানত আমাৰ মাজত উপস্থিত ভাৰতৰ প্ৰতিৰক্ষা মন্ত্ৰী ৰাজনাথ সিং ডাঙৰীয়া হৈ উঠিব। মই আজিৰ সভাতে পুনৰ এবাৰ অহা নৱেম্বৰ মাহৰ পৰা কোকৰাঝাৰত ৰাজ্য চৰকাৰে এখন সুন্দৰ ষ্টেডিয়াম 110 কোটি টকা খৰচেৰে নিৰ্মাণ কৰিব। তাৰ সিদ্ধান্তৰ কথা মই আকৌ এবাৰ ঘোষণা কৰি মই মোৰ বক্তব্যক সামৰণি মাৰিছো। खुलुमबाय लोगोफोर, दा दुरन काबाथ' जानानै थांबाय। गोबां भिडिअफोर फट'फोर नुनो मोनदों कि फ्रिनि टिकेटखौ मोनाखै होननानै गाव गावनि पार्टिनि लोब्बा लानानै बेयावबो गोबां रानलायनाय जादों आरो गोबां मानसिया दुखुबो फोरमायदों, सोरबा मोजां खुसिबो फोरमायदों। ओमफ्राय नैबे खुसिनि गेजेराव मोनसे बिराद माने आंबो बिराद खुसि जादों। थारमाने आंबो क'क्राझारनिफ्राय बिलं खालामो नालाय, जों हमेशा गावनि न'खौ गावनि जायगाखौ हमेशा डेभेलप जाजानो लुगैयो। दा दिनै बे खुसिनि बाथ्रायानो जाहैबाय 110 करोड़नि जाय गोदान स्टेडियाम बानायनो थाखाय जोंनि आसामनि मुख्यमंत्री हेमंत बिश्व शर्माया एनाउन्स होदों। बेखौ खोनानानै आंबो जोबोर खुसि जादों आरो जायनि जाहोनाव जोंनि स्पर्ट्समेनाथ' डेभेलप जागोनानो, बेनि अनगायैबो जोंनि स्टेडियामाव गुबुन गुबुन जायगानिफ्राय गेलेनो फैनाय जाय प्लेयारफोर बिसोरो थाफैनो थाखाय बेयाव माखासे हटेल सुबिदाफोर ओमफ्राय बिजनेसनि पारपासावबो बेयाव माखासे गोबां जोंहा डेभेलपमेन्ट जानो हागोन। बेनि थाखायनो आं जोबोद खुसि आरो फैबाय थानाय समाव जोंनि जायगायाव आरोबाव मोजां मोजां बेबायदिनो जोंनि आम पाब्लिकनि थाखाय जेराव जों साख्रि मावनो हागोन, खामानि मावनानै जानो हागोन, बेफोरखौ लाबोगोन होननानै आं आसा थाबाय। आरो दा जाफुबाय थानाय बड'लेण्ड एफसि टीमा मैया जेनबाय आनफर्चुनेटलि, बेयावथ' दुखुखौ थाबाय। अब्लाबो आं सानो आवगायनि जायफोर गेमफोर दङ बेयाव मोजाङै जोगोन होननानै। आरो आं एसे सिगां जाखांनायनि उनाव 15-20 मिनिटसो गेमखौ नायदोंमोन। बेयाव माने बिराद मोजां गेम गेलेदोंमोन। उनाव अखा हाबायनो, उनाव फैफिननानै नायफैबा अखा हानायनि गेजेराव माखासे गेमाबो स्टप जादोंमोन। अब्ला राजस्थान एफसिया गरसे सोखाबायमोन आरो दा जोंनि टीमा गोबां मोजाङैनो गेलेदों। दा आसा खालामो फैबाय थानाय गेमाव माने मोजाङै गेलेनानै जोंनि बड'लेण्ड एफसि टीमा जाहाथे जोंनि इन्डियायावनो फेमास जागोन बा वर्ल्डआवनो फेमास जागोन होननानै आं सानो। दा अल दा बेस्ट जोंनि बड'लेण्ड एफसि टीमनि गासैबो प्लेयार्सफोरखौ आरो टीम मेम्बारफोरखौ, कचारफोरखौ जाहाथे बिसोर मोजाङै लिड खालामो आरो गेमनि समावनो मोजाङै गाइड खालामनानै गेमनि अपोजिट टीमखौ बोरै डमिनेट खालामनांगौ बेफोरनि स्ट्रेटेजिखौ बायरानिफ्रायनो एडभाइस खालामनानै देरहाहोयो, बेखौनो आसा थाबाय। आरो बे गोदान स्टेडियाम बानायगोननि जाय खौरां, बेखौ खोनानानै जोंनि गासिबो पाब्लिकफोरा खुसिबो जादों खोमा। आरो आं सानो बे स्टेडियामा जोंनि क'क्राझारनि बे दैसा गौरां दालांनि आसे पासे बबेबा सरकारि हायावनो मोजाङै बानायगोन होननानै आं आसा थाबाय। आरो गोजानाव लांनांगौ दरकार गैया, जाहाथे बाहाय थांलाय फैलाय प्लेयारफोर फैयोब्ला गुबुन जायगानिफ्राय फैयोबा माने खाथियावनो सुबिदाफोरखौ मोनगोन बायदि जायगायाव बानायनानै होबानो जाबाय। दा बेखौनो आं सरकारनिफ्राय आसा खालामबाय। आरो दिनैनि भिडिअआ बेसेनोसै। जय बर' हारिनि। खुलुमबाय।